जोंनि सिनायथिया माबायदिबालाय दिनै जों बयबो मिथिगौ जे प्रागज्यतिसफोरा बर'नि रायजोमोन होननानै बेखौ गोबां जारिमिनगिरियानो बुंदों दा दिनै बेखौ जुदि कलिताफोरनिसो होननानै जुदि स्वीकृति होनाय जायोब्ला होमब्ला बर'नि होमब्ला हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डआ मा जागोन जोंनि सिनायथिया मा जागोन दा दिनै जोङो जोंनि हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड थानायनि थाखायनो बर'फ्रा दिनै जोङो रायजो बिनो रोंदों रायजो बियै बिनानै जों दिनै 6 शेड्युल अट'नमास काउन्सिल बिटिसि मोनदों आरो बेजों लोगोसे दिनै बर' रावाबो 8 शेड्युलाव हाबदों दा दिनै बेफोर गिदिर बे हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड थाखाय मोननाय जों ओरैनो बिलाबायना मोनाखै जोंहा मोनसे सिनायथि दं बर' जाथिया बिराद गिदिर मोनसे हारि गेरेमसा मोनसे जाथि बे जाथिया जारिमिन गोनां बे हिसाबै जोंनो माने 6 शेड्युलखौ जोंनो होनाय जादों आरो लोगोसे जोङो दिनै 8 शेड्युलाव बर' भाषा हाबदों बेथ' ओरैनो हाबाखै दिनै नर्थ इस्टआव दिनै गोबां स्टेट दङ